Hello guys, welcome to my YouTube channel. YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोजाम भिडिअ लाफैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाब जां थाम्बनेल बा टाइटेल नायनानै भिडिअब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर कल रेकर्ड आरोना मोनसे कल रेकर्ड ओमफ्राय बे कल रेकर्डआ सोरनि होनना बुङोब्ला जोंहा बर'नि सासे कमेडियान जशनि आरोना बिथां टाइटेलखौ आं मोनथिया बारा ओमफ्राय आं दा टाइटेलखौ मेनसन खालामना होनो हानाय नंला जिखुनु नोंथांमोना जश होनबानो मिथिखायो जश आरोना जशनि मोनसे कल रेकर्डआ दा गोबांथार भाइरेल जादों बेनि कल रेकर्डआ मानि थाखाय भाइरेल जादों होनना बुङोब्ला बिथांनि माबा मोनसे फटकफोर निकेट फटकफोर सिगांग्रो भाइरेल जादोंमोन जानो हागौ बिनि लाभारजों एबा बिनि गार्लफ्रेन्डजों ओमफ्राय बिथाङा बिनि गार्लफ्रेन्डजों मोनसे रायलायनाय मोनसे कल रेकर्डआ गोबांथार भाइरेल जागासिनो दं आरोना नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंनो मोनाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बे हिनजावा सोर गार्लफ्रेन्ड नंमारगौ नंमारा आंखौ कनफार्म नङा दै जिखुनु आङो गार्लफ्रेन्ड होनबाय बांसिन मानसियानो गार्लफ्रेन्डजोंसो माबा मोनसे निकेट फटकफोर थाखायो नालाय बिनि थाखायनो आं गार्लफ्रेन्ड होननाय जाबाय नंगौना नङा जिखुनु जाया नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनासंना लाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे कल रेकर्डखौ खोनासंनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअआव गोदानब्ला एबा चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' नायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाया बिनि थाखायनो नोंथांमोना नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों बेफोरबायदिनो गोदान भिडिअ नुबाय थानो हागोन बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर बोरै खोनानांगौ थावाव थाबथा जाबाय थानाय नुयो नामा ओमफ्राय दा मामि आं ओरैनो माबानानै सेब खालामनानैल' माबा दोनखाबायना सेब खालामनानै नोंनो हरदोंमोन आङो बा मिनिलायबावबायसो माखौबा नों आंनि माबाखौ जाबायना मान सन्मानखौ माखौ मिनिखो आंनि मान सन्मानखौ जाबाय मा नोंनि मान सन्मान मा जाखांबाय मान सन्मान जाबाय नों आंनि खै लाख मानसि नायखो खै लाख कमेन्ट हरजोबखो खै लाख फेसबुकआव सोरनि फेसबुकआव हरखो हो बयनावबो बोलाबानो मोनो नों मोजां नोंखौ फार्स्टआव दंबाना साला नों आं बिसास खालामबाय आंनि लाइफखौ साला नोंबो फनबाय नांना हरबाय आंजों सिदै सुग्राबो मा होनो नांगौब्ला हो साला नों बिदिसो आंखौ फन खालामबाय आंखौ बिदि दा खालामग्रा साला आं मा खालामदों साला नोंबा नै साला आं खाबा जानोसै गायखांबाय नों मा खालामबाय न' आंथ' मिथिया नोंखौ फाग्लासो होनगोन आं दाना फैया माहो दाय बिसिमोन आं दानदोंबा मानसिफ्रा माने नुजोबखो साबैसे मानसि फन हरखानो फेस्ला सिनाय फन हरजोबबाय आंनो माला आंजोंनो फेस्लाया फेन दंसै आङो माला फेस्लाया फेन दं आंजोंलाय फेन नांलायगौ नों फेसबुकआव हरनाया फेन नांलायगौ नामा फेसबुकआव हरनाया फेन नांलायगौ हा सासे मोनबानो ओरै गासिबो फाथायजोबो लासिंसिं नै एक्टर गोदान ओंखारबाय नै एक्टर गोदान फिल्माबो ओंखारसिगोन जाबाय फट' फैयो साला आंखौ बिदि खालामदोंनानै मोजां मावजोब्बाय दे आङो आं लाजिबाय आं न'आवनो थांनो लाजिबाय सानो आं फोरोंखाबायना माबाल' खालामनानै दोनबाय थाबायना माथो बुरजा दोनबाय साला आंखौ जुदि नोंसिनि न'खरनिया माबा बुङोब्ला नाय नोङो साला नों आंखौ बिदि खालामना होथारबायना बै खालिया फट'खौ लायै फानमारथारबाय बे साला नायदो नों एबार आङो नोंखौ माबायदि फानलायफिनगोन आं साला आंखौ बिदि खालामदों खालामदों दे ओमफ्राय आं मा खालामदों मा खालामदोंबा माने फेसबुक नुजोबो मानसिफ्रालाय आं मा खालामदों बाय बेसेबां गाज्रि कमेन्ट लिरजोबनाय गासिबो साला सनमान गैया साला आंखौ जाथारबाय साला आं खर' जामारथारबाय साला बाबो अनजायाखै नों फट'खौ लायै माने बिदि खालामनांगौ नोङो ओमफ्राय आं मा फट'खौ खालामासै खाबाय आं ओरैनो सेबल' खालामनानै दोनदोंमोन खाबायना सेबल' खालामनानै दोननाया मानो बिदि जाखो दा मानो बिदि जाखो मालायफोरनो मानो हरनांगौ नोङो आं माला मालायफोरनो हरखो मालायफोरनो मानो हरा दाख्लैफोर मा मालायफोरनो हरखो आं ए दोनदो नों लोंनायजोंसो देहालै गब्ला नंगौ